बे समाव मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव गोबां मानि बाथ्रा आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौ दि थांनाय हरावसो बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांखौ गोबां मानि पुलिस थासेयावबो एबा पुलिस बिफाना थासेयावबो हाग्रामा महिलारि बिथांखौ इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा एटेक खालामनो फैदों एबा जिउ फोजोबनो फैदों होननानै माखासे मानि ससियेल मिडियानि गेजेरजों भाइरेल खालामनायखौ बे समाव नोंथांमोना रोखा रोखा नुनो मोनगासिनो दं। ইউপিপিএলৰ মানুহ আমাক এটেক কৰিব গৈছে হাগ্ৰামা ছাৰক ইউপিপিএলৰ মানুহ আমাক হাগ্ৰামা মহিলাৰ ছাৰক এটেক কৰিব আহিছিলে बेखौ लानानैनो फिन जाथाय होदों गोख्रों बाथ्राजों फिन जाथाय होदों मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा आरो बिथाङा थामहिनबा राजु नार्जारि बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव बुंदों दि हाग्रामा मुङानो जोबोर गिथावनाखा जेराव हाग्रामा महिलारिनि मुं खोनाब्लानो बिटिसि ओनसोलाव बयबो गिखायो अब्ला बेफोरबायदि मानसिखौ अब्ला बेबायदि हाग्रामा महिलारि मानसिखौ सोरबायदि सुबुङा एटेक खालामनो हानो बेखायनो हाग्रामा महिलारि बिथांखौ रावबो एटेक खालामनो हानाय एबा जिउ फोजोबनो हानाय बेसिम दासिमबो जोनोम जायाखैना बे समाव मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा गोख्रों बाथ्राजों बुंनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। बे समाव फिन फोरमायबावोदि हाग्रामा महिलारि बिथांनि मुङानो एबा हाग्रामा महिलारि मुङानो गिथावना मुंखा जेराव बे हाग्रामा महिलारिनि मुंखौ खोनाब्लानो बयबो गियो अब्ला बेबायदि हाग्रामा महिलारिखौ सिथारनो फैनाय बुथारनो फैनाय सोरहा दम दङ होननानै बे समाव गोख्रों बाथ्राजों फिन जाथाय होदों राजु नार्जारि बिथाङा आरो बे समाव खावलायबावोदि हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौ राजु नार्जारि बिथाङा खावलायबावोदि बेफोरबायदि नाटकफोरखौ बन्द खालामनांगौ होननानै बे समाव गोख्रों बाथ्राजों अजद दैखांदों मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा। दानिया फैदो बे समाव मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा थारैनो हाग्रामा महिलारिनि मुङानो माबोरै गिख्रंथाव मुं आरो हाग्रामा महिलारि बिथांखौ इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा एटेक खालामनो फैनाय बेफोर गासैबो नंखाय बाथ्रा आरो नाटकसो आरो बिपिएफनि सोद्रोमाफ्रानो बे बाथ्राखौ नाटकसो खालामदों होननानै माबायदि बाथ्रा बुंदों राजु नार्जारि बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। बे हाग्रामा महिलारि सारखौ जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव नाम खोनाबानो बयबो गियो हाग्रामा महिलारि होननाय नामानो जोबोद गिथावथाव मोनसे नाम बयनिबो थाखाय बिथांनि जे जारिमिन थांनाय बेसेबांबा बोसोरनि जे जारिमिन 17 बोसोर बिटिसि खुंथायाव थानायनि जारिमिन आरो बिनि सिगांनि जारिमिन बेखौ नायोबा हाग्रामा महिलारि सारखौ सोरबा होसोनो साहस दं होननानै आं साना जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव बिथांखौ सोरबा होसोनो हानाय रावबो मानसि गैया नामखौ खोनाबानो बयबो गिखायो गतिके बियो मोनसे नाटक हयथ' बियो बिपिएफनो गावसोर होसोलायनायनि मोनसे नाटक खालामदों आरो बावहाय जोंनि इउपिपिएलनि हान्जानि नामखौ लादों जोंनि इउपिपिएल हान्जाया मोनसे सान्थिखौ मोजां मोनग्रा जोबोद डिसिप्लिनजों आब्रुथिजों सोलिग्रा आरो जोङो जेब्लायबो माने सुबुं दाराखौ बिसास खालामग्रा मोनसे हान्जा बावहाय जोङो हाग्रामा महिलारि सारखौथ' बाद होदो गुबुन माने सोरबा फिसा फिसौ मानसिखौबाबो होसोनाय बा रायनाय बुंनाय बेबायदि आखल जोंनाव गैया बियो मोनसे नंखाय अजद आङो बिथांमोनखौ खावलायदों बेबायदि नंखाय अजदजों जेबो मुलाम्फा जाया बेखौ बिथांमोना बन्द खालामनांगौ थासारिखौ गाज्रि खालामनो सेस्था खालामनो नाङा बावहाय माने खुनु मोनसे गाज्रि घटना जायालासेनो एबारनि एमपि इलेक्सना मोजाङै मोजां दिनै जागासिनो दङ नोंथांमोना नुबाय आं दाखालिबो प्रेस मिटआव बुंदों जे जोंनि नैबे फ्राय 2 माससोनि जे केम्पेइननि समाव मोनसेबो गाज्रि घटना जायाखै गतिके मैयासो हाग्रामा महिलारिखौ माने होसोदों होननाय मोनसे अजदा बियो जोबोद माने मिनिथाव जादों आरो बे जे नंखाय नाटक बेयो मोनसे प्रमान जादों बिथांजों गोबां पुलिसफोरबो थाफायो गोबां बिबांनि पुलिस बिथांजों थाफायो गथे बिथांखौ सोर होसोनो हानो पुलिसखौ नाङा बिथांनि नामानो काफि बेखौ सोर होसोनो हानो होसोनायनि खुनु बाथ्रायानो फैया बियो मोनसे नाटक गतिके आङो बिथां बिपिएफ हान्जानि दैदेनगिरिफोरखौ खावलायदों दिनै बिसायख'थिया जोबनानै थांसिगोन जोंहा रुजु रुमु रायजो जालायनांगौ बिदा फंबाय अनलायनानै रायजो जानांगौ बाव बिपिएफ इउपिपिएलनि खोथा गैया जोङो बर' हिसाबै बा बर' नङाबाबो गुबुन गुबुन हारि माहारिनि जों ज' जानानै बेयाव रायजो जानांगौ ओंखायनो बेबायदि नाटक मिनिथाव मोनसे नाटकखौ बिथांमोना खालामनाङा इनफेक्ट आङो इउपिपिएल हान्जानि जेनेरेल सेक्रेटारि जानानै जोंनि हान्जानि केन्डिडेट जयन्त बसुमतारिनिल' गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावाखै आङो हामलायनाय बावनो लुबैदों जोंनि
खाम्फा बरगयारि बिथां खाम्फा बरगयारि सार बिथाङा BPFनि केन्डिडेट बिथांनाबो हामलायनाय बावदों जोंनि केन्डिडेटनो हामलायनाय बावनायजों लोगोसे आङो खाम्फा बरगयारि सारनोबो आङो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावदों बिथाङा बेस्ट विशेस थाबाय बिथाङाबो गेलेदों जोबोद मोजां केम्पेइन खालामदों बिथाङा देरहानाय देरहायैया 4 तारिख जुनाव जों मिथिगोन गतिके आङो बेवहाय माने बेबायदि नाटकखौ जाहाथे बिथांमोना खालामा बेखौल' आं खावलायहरदों जाहाथे थासारि जोबोद मोजां थासारि दिनै जोंनि सरकार फैनायनि उनावनो 3.5 बोसोर 4 बोसोर दिनै जेबो माने भाइलेन्स गैया बेयाव खुनु कनफ्लिक्ट गैया खुनु असान्ति परिबेस गैया बावहाय आरो बिदि होसोनाय मानायनि नाटकखौ खालामफ्लानानै थासारिखौ गाज्रि खालामनो बिथांमोना सेस्था खालामदोंबाबो रायजो राजाया बेखौ बिसास खालामा आरो रायजो राजाया बेफोर बानसावनाय बाथ्राजों नंखाय बाथ्राजों रावबो गेलेमफानाय नङा